बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला खयलामयला BCDCनि सिङाव थानाय मिसग्रेड सुदेमपारायाव। दा बेयाव बेबायदिनो दाख्लैनिफ्रायनो होबाय थानाय फुटबल टुर्नामेन्ट खेलाया फैनानै दिनै जोबथा फाइनाल जानानै फैबाय। दा आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायलांनायसै दिनैहाय फाइनालखौहाय गेलेगोन जाहैबाय खैलामैला भार्सेस बेनिफ्राय नरबिदांगि। ओमफ्राय क्लाबनि नामा मा नाम लादों आङो डिटेल्स सोंजोबनाय जायाखै, थेवबो आङो भिडिअनि गेजेरजों देखायलांगासिनो दङ। मोननैबो टीमा हायार दङ। दा खेलाया ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन, बेनिखायनो जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो बिसोरो नायलांनो हागोन आरोखि। दा बरायनाय हाबाफारि खालामगासिनो दङ। ओमफ्राय बेजों लोगोसे बेबायदिनो गोबांथार नै SSB फोरनिफ्रायबो बेबायदि गोबांथार हेफाजाब खालामगासिनो दङ। मानो होनना बुङोब्ला गोबांथार अफिसारफोरबो दंफैयो। बेजों लोगोसे नै ओरैबो गासैबो मेडिकेल बिथांमोनानो हेफाजाब होगासिनो दङ। नै काजलगावनिफ्रायबो दंफैयो बिथांमोना। लोगोसे आं गनायसंदों मोगथां नार्जारि रेफ्रि पार्सन बिथांमोनखौबो गांसे आर'नाइजों गनायनाय जाबाय। लोगोसे दं कुमार मोसाहारि एसिस्टेन्ट रेफ्रि आरो बेजों लोगोसे सिगां रेफ्रि बिथांमोनखौबो गांसे आर'नाइजों गनायनाय जाबाय। बेनि उनाव जोङो बरायनाय हाबाफारिखौ बेखिनियाव दोनथ'नो जाबाय। गनायनाय जाबाय। दा बेबायदिनो बर'नि ट्रेडिसनेल ड्रेस गाननानै मोसानानै दिन्थिफुंनोसै हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारि। दा बेबायदि आरो नै बिसोरो मोसासिगोन आरो। दा मोसानानै दिन्थिफुंबावसिगोन नै। दा देरहानायनि प्राइसआ बेनो नै ट्रफिजों लोगोसे 12,000 मोनगोन आरो जेननायाबो ट्रफिजों लोगोसे 8,000 मोननाय जागोन। दा बेनो आरोना प्राइसआ नै नायनानै लादो। अखाया डेन्जार हाबाय दै। जों मोजां फुटबल गेलेगिरि जानो हायो। मोजां जोङो माने फंबाय बिनानावमोनखौ मोजां मोनसे गेलेनायनि बिथिंजों मोजां मोनसे साननाय हनायनि बिथिंजों जों बिथांमोनखौ आवगायलांनो हायो। दा बेखायनो गोलाव खालामनो सानाखै। दिनैनि जे फाइनाल मेच गेलेगोन खयलामयला सारअन्थाइ क्लाब आरो लोगोसे नरबिदांगि दानसोरां क्लाब। फुरा बारजों अखाजों आरोना नै बेयावसो थाजोबनो गोनां जाबाय मानसिफ्रा। दा नै अयथासार बारबो बारदों। ओमफ्राय नै माबायदि गेलेनांखो अखायाव आयो लागा
मोसौ फालो बायदि आरो मानसिया खारजोबनांबाय नै ओरैबायदि मानसि जाबायमोन ओमफ्राय नैबे फुरा बार आरो अखानि थाखायनो खारजोबनो गोनां जाबाय आरो दा नै बेबायदि अबस्था जानानै दङ फुरा दैस्लुं थाबाय बे खेलाया नै गलान खारला udah good खेलाखौ जोबोद मोजां मोनो जों नायनानै मानला अखायानो डिस्टार्ब खालामबाय ने अखासो डिस्टार्ब खालामबाय ओरैबायदि अखा बहानिफ्राय अखा फैखो जेननांबाय दा हनै हाबबाय हनै दिनैनि बे फाइनाल खेलायावहाय बेबायदिनो खैला मैला सारअन्थाइ क्लाबा 2 गलावहाय देरहानानै थाबाय आङो अखानि थाखायनो बल हाबनायखौ नोंथांमोननो देखायनो हायाखिसै दा बेबायदि आरो दिनैहाय बेबायदिनो खैला मैला सारअन्थाइ क्लाबा 2 गलावहाय देरहानाय जाहैबाय बेटी बचाओ और बेटी बचाओ बेटी पढ़ाओ और जो समाज में फैली हुई कुरीतियाँ हैं जैसे नशा इसको दूर करने के लिए हम लोग नशा मुक्ति अभियान भी चला रहे हैं और इसके अंतर्गत पर्यावरण को बचाने के लिए पौधारोपण के कार्यक्रम भी लगातार कई मौकों पर किए जा रहे हैं धन्यवाद दा लोगोफोर फुटबल खेला नायनो फैनायजों लोगोसे बेयावनो नैबे बुस्थुखौ फानफैदोंमोन मा बुस्थु होननानै बुङोब्ला बेयो माने सेरफां मैखुन आरोना दा बेखौ बायनानै लाबाय आं आधा केजि बेखौ मैथाजों होख्लायहैनोसै आरो ओमफ्राय बेजों लोगोसे नै बेयावहाय साया ओरैबायदि गोथावना नै गुगुनि बायदिसिना फानो आरो ओरैबायदि अमा मेजेम होलायना संखायो होनदों नामा ओरैबायदि गोथावखा दा जाखांबाय आंबो ओमफ्राय बेजों लोगोसे मानसियाथ' बहुद जादों नै फुटबल खेलायावहाय ओमफ्राय दा आङो ओरैबायदि अखा हादोंना दिनैनि फुटबल खेलाया ओमफ्राय अखा हानायनि थाखायनो आङो गोबांथार माखासे आलासिफोर दंफैयोमोन मानो होनना बुङोब्ला बिसोरजों आं कन्टेन्ट लानो मोनाखिसै दा ओरैबायदि अखानि थाखायनो आरो ओमफ्राय रेटसा फेटसा जाजोब्बाय दा फुटबल खेलायाबो जोबनानै थांबाय नै आङो दिनैनि खेलाया लाब्रासो जाहैबाय आरोखि ना थेवबो पाब्लिकफ्रा नायदो नै ओरैबायदि फैदों फुटबल नायनो मोजां मोनग्रा गोजा जाहैबाय बिसोरो नै बा जोमै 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 नै ओरैबायदि मानसि जादोंमोन आरोना बल खेलायावहाय खेलाया मोजांमोन आच्छा दा जोबहां जाबाय आरो खेलाया ओरैबायदि मानसि जादों नै पुरा भर्ति दाजु खेला राम्रो छ नोंसोरलाय माजों सापर्ट मादै खैला मैलाजों सापर्ट आच्छा ओमफ्राय दा खैला मैलानि देरहानानै दं दा खैला मैलाया आच्छा दे बहुद मानसि नै ओमफ्राय गोबाङानो थांबाय अखा हानानै ओमफ्राय नै ओरैबो नायदो दा थुब्रु मानसिसो